आसामनि केबिनेट मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया गवालपारा दुधनैयाव थांनानै बालापारायाव थानाय रनमय खाख्लारिनि नख'राव खौरां लाहैदों। थांनाय 3 मे आरो 5 मेयाव दुधनैयाव जानाय जाथायनि दायनिगिरिफोर फारियै जिनाहारि खालामग्रा दुथां धन आली, तालुकदार बाहार आली आरो रहमान आलीखौ फासि होथारनांगौ आरो रनमय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरि फारियै धन आली तालुकदारनि बिदा शेखबर आली आरो बिब' फारमिना बेगमखौबो फासि होथारनांगौनि थाखाय थांनाय 22 मे, 27 मे आरो 24 जुन खालाराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हानजा सुरनाय आरो बनजार रेली लानायजों लोगोसे मैया 28 आरो दिनै 29 खालाराव क'क्राझारनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव साननैनि हाबाफारिजों खुद्रिसारनाय धरना लादोंमोन आरो एबसुजों लोगोसे बर'नि माहारियारि आफादफोरनि बै जाथायनि सायाव थार बिजिरनाय नागिरनानै धरना आरो हानजा सुरनाय हाबाफारिफोर लानाय आरो दाबिफोरखौ गनायनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि खावलायनाय आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै दिनै केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया गवालपारा दुधनैयाव थांनानै बालापारायाव थानाय रनमय खाख्लारिनि नख'राव खौरां लाहैदों। नाथाय बे समाव आसामनि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया बिनि सायाव मा रोखा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। नाथाय एबसुनि गोख्रों दाबि दायनिगिरिखौ गोख्रों साजा होआब्ला सोमावसारनायखौ फिन आरोबाव एबसुआ लाफिनगोन। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकल अफिसार, इन्टार फेसिलिटी इउनिट, फिजियोथेरापी, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकल डिपार्टमेन्ट, यूरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटी स्केन, एक्स-रे, पेथोलजी डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936550204 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।